खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। नोंथांखौ बेंकआव खामानि मावग्रा मावख'नि सुबुङा गाज्रि बेबहार खालामदों नामा? नोंथांनि खामानिफोरखौ बेंकनि मावख'गिरिफोरा मावाखै नामा? बेंकनि मावख'गिरिफोरा नोंथांनि बाथ्राखौ खोनासङाखै नामा? जुदि नोंथांनि बेंकनि मावख'गिरिफोरा गाज्रि बेबहार खालामदों, नोंथांनि खामानिफोरखौ बेंकनि मावख'गिरिफोरा मावाखैब्ला, नोंथांनि बाथ्राफोरखौ खोनासङाखैब्ला, अब्ला नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैला। मोनसे नाम्बाराव अजद हरनायनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि बेंकनि खामानिफोरखौ गोरलै राहाजोंनो मावफुंनानै लानो हासिगोन। नोंथाङा नोंथांनि मबाइलाव बे नाम्बारखौ सेभ खालामनानै ला। बेंकनि मावख'गिरिफोरा गाज्रि बेबहार खालामनायनि थाखाय गोख्रों राहा लादों रिजार्भ बेंक अफ इन्डियाया। हादोरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय नोंथाङा रिजार्भ बेंक अफ इन्डियाया फोसावनाय नाम्बाराव फन खालामनानै अजद हरनो हागोन। रिजार्भ बेंक अफ इन्डियाया फोसावनाय बे नाम्बारानो जाबाय 1448। थारैनो नोंथाङा बैफोरबायदि जेंनायाव गोग्लैदोंब्ला बेंकनि मावख'गिरिनि हेंथायै नोंथाङा लोगो लोगोनो अजद हरनानै नोंथांनि खामानिफोरखौ गोरलै राहाजोंनो मावनानै लानो हागोन। अजद हरनो थाखाय नोंथाङा इमेलजोंबो हरनो हागोन। बे इमेलानो जाबाय crpc@rbi.organize.in। स्टेट बेंक अफ इन्डिया बेंकनि थाखायबो आलादायै मोनसे अजद होनो हाग्रा नाम्बार फोसावदों रिजार्भ बेंक अफ इन्डियाया। बे नाम्बारानो जाबाय 180042533800 एबा 1800112211। बे नाम्बाराव नोंथाङा अजद हरनानै नोंथाङा नोंथांनि बेंकनि खामानिफोरखौ गोरलै राहाजोंनो मावनो हागोन। Good news.